हामबाय जों फुइलावनो चिनि बरम रमा थांनाय चिनि जों जतन साइमन चिनि खाचुकसा चिनि एम टिटिएडि चिनि बरम गोनां अनरेबल चिनि रुनेल सारनो जों रिसा बाखे जों दांसनाय जों जतन पालखाया फरलायनाय आबुनि आगुनो जों लायनाय चिनि बरम गोनां अनरेबल चिनि सार दीपकनो बक सोशल एक्टिविटीज नो तंग चिनि सोशल वर्कर दीपक सारनो जों बरम रना बगै जों कोयनाय जों जतन रिसाया फरमानि लगे जों किसेसा जतन याफार फरलायनाय आबुनि आगुनो कोयनाय चिनि पारानि चिनि गामिनि चिनि मनाय बाति चिनि आमो हाके चिनि बुकुक साबलिका बबो सोशल वर्कर नो बनबो हामबाय जों बनबो रिसारि बरम नालाय जों जतन याबो खलानाय आबुनि आगुनो कोयनाय जों चिनि माइसा जरना चिनि गामिनि नो बनबो सोशल वर्कर नो बनबो जों जतन रिसा रैने बरम लायनाय याबो खलानाय आबुनि आगुनो जों रनाय चिनि गामिनि नो चिनि ताखो चिनि बरम गोनां सार नन्दलाल दे बर्मन बंखाचे सोशल वर्कर आगे चिनि गामिनि नो हेडमास्टर जों खायजे खरसा साकरा बेलाके हामबाय आबुनि आगुनो कोयनाय जों चिनि दारा सन्तोष दे बर्मा बबो कायसा रिटायार मास्टार नो बनबो बरम गै जों जतन पालखाय याफा खरलायनाय रमान लगे पाइथागो जों चिनि मुति हाकेना जों चिनि सामुं जों तिनि तेकिसिसा